हेलो रायजोफोर गोबावनि दिनै ब्लग लालायबाय बेनो जाहैबाय टीचार्स डे नि केक अर्डार्सफोरनि थाखाय आङो बे भिडिअखौ बानायदों आरो लोगोफोर माने बहुद गोबां जाबाय केकआ ओमफ्राय मेम'रिनि थाखाय आङो माने भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो ओमफ्राय आङो केकखौहाय देखायजेननोसै खावसे खावसे राननांगौ जाबाय फ्रिजआ जागा थोआसै खावसेखौ जोङो माने दिनै फर नालाय दिनैनो खावसेखौ हैनोसै ओमफ्राय खावसेखौ जोङो गाबोन फुङावहाय हैनोसै आरो लोगोफोर स्कुलावनो हैजोबनांगोनदां आरो ओमफ्राय दा आङो खावसेखौ माने देखायग्रोनोसै हैसिगोन नालाय जोङो नै लोगोफोर जायगा गैला नैबे जाहैबाय सान्तिपुरनि डायमन्ड स्कुलनि आरो ओमफ्राय नैबे जाहैबाय मानिमोनथाय बियो थाइखाजरा स्कुलनि बियो 2 केजि आरो नैबे 1.5 केजिनि नैबे सिडलिनि नामा सिडलिनि नामा दाहाय नोंथांमोननो माने एसे देखायगोन आङो भिडिअखौहाय माबोरै जायो बेखौहाय दा माने बिल्डिं लुखोनांसिगौ आरो माने बिल्डिं लुखोबा जायगा थोआ नालाय बेखायनो दायो लांनोसैबासो जोङो लुखोनानै डिजाइन खालामनानै हैनानै माबानानै फैनोसै आरो लोगो बे मोनसे फ्रिजनियाथ' जोब्बाय दा बै दखान मोनसेनि फ्रिजआवबो दङ फुल जानानै दं आरो ओमफ्राय दा बानायनांगौ बहुद दंबावो ओमफ्राय दा बै मोनसे फ्रिजनिखौबो दायो देखायनो नागिरदों आङो जों दायो बै न'आव थांसै नालाय दा नोंथांमोन देखायनो लोगोफोर थुदोब्ला मोनसे केक रेडि जाबाय माने बे बार्थडेनिसो आरोना लोगोफोर माबानि नङा नै सोलाबायबायहाय आं हाखु दाखु ओमफ्राय दा बेखौहाय एकदमबारे इमारजेन्सि बिहरथारबाय आरोना दा जोङो बेजोंसो लोगोसे लांफानांगौमोन खिन्थु बेखौ हैग्रोनांसिगोन हस्टेलनियाव थायोनो ओमफ्राय दाना जाला जाबाय आरो जोंहा लेंजोब्बाय आं थैसै दे केन्डेल लागायनो हरदो नों खालामबाय थादो नैबेखौ दे जागोन दे नैबेबो बार्थडेनि बेबो इनकमप्लिट दाबो जाजोबाखै ओमफ्राय नैबे हेपि टीचार्स डे आं बानायगासिनो थानोसै औ नोङो थाब थांनानै फैफिनदो थां दे नै लोगोफोर बेनो फार्स्ट आरोखि हेपि टीचार्स डे नै माबायदि होनाय एपस्ट्रफिखौ हेपि टीचार्स डेनि मोनसे केक बेखौ हैग्रोनोसै जोङो ओमफ्राय फ्रिजआ खालि जायाखै नालाय नै लोगोफोर माबायदि नुदों नैबे माबानि CNL स्कुलनि आरो इयो बेंटलनि ओमफ्राय दा बिसिनाव फ्रिजआवहाय माने दोनथोंसै दिनैहाय ओमफ्राय गाबोन हाथोंसै आरो मोनसे बार्थडे दङमोन नालाय बेखौ नैजि बानायबाय आरो ना जास्पार नैबेखौ मोनसेखौ पेक खालामबाय दायो हैनोसै आरो ना नैबे बार्थडेनिखौबो हैनोसै एसे लेट जाबाय आरो ना बिदि बानायबाय आरो साबसिन बानायनो हाबावगौमोन खिन्थु हाखु दाखु हास्लाबासै आं रागा जों फुरायबाय नै फोजोबबाय केक डिलिभारि खालामनो थांगासिनो बेंटलाव दायो जोङो मोनबाय नै लोगोफोर नैबे स्कुलखौ आं नोंथांमोननो देखायनोसै जोंनि केक अर्डार खालामनायनि स्कुलखौ आरो ना नै CNL सेन्टार फर निउ लार्निं नै स्कुलखौ देखायनो र' बाहेरायाव ओंखारनानै नै आब'आ आयु आब'आ नै बोथाबनि एसे थांबायसो नालाय लाजिनानै नै लोगोफोर र' नैबेनो स्कुला नै बेनो आरोना लोगोफोर CNL स्कुला आंथ' सिङाव हाबफेराखै दिनैसो एसे गाफैदों नै केक होफैनायनि नै लोगोफोर नैबे सेकेन्ड आरो बे डायमन्ड इंलिश स्कुल सान्तिपुरथिंनि आरो 7 o'clock जाखाबाय जों हैनोसै आरोना बेखौहाय ओमफ्राय नोंहाबो हास्लाबाय नङा गाबोनहाय बुरजाखो आयौ नै लामाया नै माबायदि खासि बिबार बारला ओरैबायदि बरिया समायना नुखागोन बेयावहाय हेभि टाइमाबो नायबावदोंमोन नै 7:37 दायो जोङो माबानिफ्राय बे डायमन्ड इंलिश स्कुलाव हैनानैहाय फैखांनानै ओमफ्राय नैबेखौ हैबावनांसिगोन दा खाथियावनो एसे माने बेखौ अर्डार खालामग्राया लांथ'सै गाबोन फुङाव आरो ओमफ्राय नै माबायदि नुदों हेपि टीचार्स डे बेखौ लिरनो होनायखाय बेखौ लिरबाय आरो थाइखाजरानि बे मा साइ स्कुला बिसिना मिथिला नामखौबा जानो नामामोनथाय माबायदि नुदों लोगोफोर माबायदि नुदों माने हाखु दाखु मा डिजाइन होनो मा डिजाइन होआ एकदम आन्दायजोबो आरो ना बिदिबा बुरजा खेबबाथाय ओमफ्राय दा नै बिदि जाबाय आरो दायो फट' खेबनोसै ओमफ्राय दा हरसे बानायनांसिगोन उन्दुनो मोनला दिनै हरसे उन्दुबोथाखै ओरैनो दंना दं लोगोफोर हनै जाबखोबावदों थिनथाला सारिथाला
फट' खेबनोसै रिल्स लानोसै ओमफ्राय हैनोसै औ दे दाबो उन्दुनो मोनला रायजोफोर मा जाबावगोन नै आयो नै आं देखायनो दे टाइमखौहाय आं देखायनि मा बेसेबां जाखो टाइमा नाय लोगोफोर 2टा जाबाय नै 2टा हरनि नुदोंना ओमफ्राय सेस माबाखौहाय केकखौहाय नै बिदि खालामना दोनजोब्बाय आरो उपाय गैया मोनसे बाहेरायाव दङ नैबे ग्लासनिखौ बख'नानै नैबेखौ बख'नानै दोननांबाय माखासेखौ हजों 6टाखा दोनहैबाय माबायावहाय न'नियाव आरो ओमफ्राय ग्रोब जानायनि लादों अर्डारखौहाय दोनफैदो आं कालार होखानोसैमोन ओमफ्राय दा हाला उन्दुनो ओंखारनाया गाबोन 5टायाव सिखारनानैहाय होनोसै आरोना दे दोनदो दे जायगायानो गैला नै मा दोनबावनो कालारखौनो होनो मोनासै मिथिबायना दा कालार होनानै गाबोन डिजाइन आयौ नाङो हनै फैबाय दानाबा 1 केजि जायाथ' इयो मानो नाङा बख'बाय नोङो थाखाबाय ले हो ए The next day. गुड मर्निं रायजोफोर नै दायो 7टा जाबाय ओमफ्राय जोङो एकदमबारे 2:30आवसो उन्दुनो मोन्दों आरोना ओमफ्राय 2:30आव उन्दुखांनानैहाय दायो जोङो पुरा पुरि 5टायावनो एलार्मखौ होना लानानै पुरा पुरि जोङो 2.5 आवारल' उन्दुनो मोन्दों आरो ओमफ्राय दायो नै एकदमबारे 5टानिफ्रायनो दासो जोबदों आरो ओमफ्राय दासो गोसोआ मोजां मोननायखाय आङो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय भेरि गुड मर्निं बेस्रा नै बेसेबां गोबां हेपि टिचार्स डे मोनबा माने बियो 2-3 टियार केकनि हा बेंटल कलेजनि आरो बे नोंहा दंबावो नै गोजौआवबो आयौ सयथि आयौ माबा आरो दिनैहाय खैथा स्कुलनि ओमफ्राय सिंगोल 1 केजि मोनथाम दं आरो बेवहाय लिरनोसै बे जायगा थोआ नालाय जा गोलाव जायो नै बेखायनो नाख्रुब बायनांबाय बेस्रा आयै साखरि मावा दा दाना मावनानै जा बिदिनो बयबो साख्रि मावजोबोनालाय इदि खामानिखौसो मावनाय दाना ना खस्थ' नाख्रुब बायनांदों हर गेजेर उन्दुनो मोना मा मोना बेस्रा एलार्म गाबस्लाबबोनि दफं सानैबो 1 मिनिटबो लेट जाखायाखै दा नै ओमफ्राय जोंहाय बेखौबो सुजोबनांसिगौ आरो क्रिमा ओरैनो बेफोरबायदि आग्लायनाय मानायफ्रा गारनांगौ जायो लोगोफोर नै पुरा बेयाव गारफैजोबदों नै बेयाव सिन्थान दोननांदों आरोना हरावहाय नैयाव मोनसे नै कालारखौ एसे आलदा नुबायहाय केमेरायाव ओमफ्राय नै पार्पल होबाय आं पार्पलखौबो आलदा नुबाय केमेरायाव बे क्रिमनि आरो ओमफ्राय नैबे वाइट ओरै जागोन बे गाहायनि ओमफ्राय नैबे गेजेरनि ओमफ्राय नैबे गोजौ जाबाय आरो ओमफ्राय नैबे सिंगोल गोजा ओमफ्राय 2 टियार मोननै दंबावो ओमफ्राय 2 टियार मोनथामखौ हजों दोनहैबाय आरो बेखौ लांग्रोसिगोन लोगोफोर फैबाय लांनो ओमफ्राय दा हाखु दाखु फैबाय बेखौ बानायनानै हरनोसै टाइम टेबोलखौ बावबाय हाखु दाखुनो गोख्रै बानायनानै हरनोसै आरोना गैया रायजोफोर बिदि नै कमप्लिट जाबाय लोगोफोर नैबे जेडिनि केक जाबाय आरोना लांसिगोन नै फंबायफोर लांसिगोन दे कालारा आराम लांनांसिगोन माजों फैदोंसो बाबु ए आराम लांदो लासैनो बेखौ लांफैसिगोन दायो लांफैबाय सफैखाबाय बेंटल कलेजनि लांसिगोन आरोना नै ओरैबायदि माने आं जाहा थाहा माने ब्लुजों वाइटजों होनबाय नालाय बिसोरो बिदि जाबाय आरोखि कालार खिन्थाहरखादोंमोन नालाय ओमफ्राय नै कलेज लगायबाय हाखु दाखु एकदमबारे मोजांसिन बानायनो हाबावथारमोन ओमफ्राय बिथिं हाखु दाखु जाबायना बेनो दा नैबेखौ रेडि खालामलायबाय बे जाहैबाय रुनिकाटानि आरो रुनिकाटानिखौ हैनांसिगोन ओमफ्राय आरो मोनसे दंबावो UN एकाडेमिनि ओमफ्राय UN एकाडेमिनिखौ बिदि होथ'वाखै आरो नै लोगोफोर नैबे मोनसे रुनिकाटानि आरो मोनसे दंबावो नै हेपि टिचार्स डे आयु नै सिम्पोल जाबायहाय लोगोफोर नैबे हाखु दाखु हास्लाबाना लोगोफोर नै बे मोनसे पार्पलाव होबाय आं
दा बेखौ पेक खालामसै ओमफ्राय हैनोसै Terni. Ayo. Kayak kana sudah? Tisus ini. Tisus ini. Deh. Nih, anu nih. Meneh kan ada manusia ya. Deh. Oh, जेबो नङा Niku जागोन sih ओरैनो. Iku lirak sih. Tisus pun जागोन. Oh. Nih beku oh iku ada deh. Oh, ada. Thank you, Dada. Thank you, Bazai. Oh. Oh, deh. Slap deh, bentelok. Ah, yeah. Bengtol मोनफै लोगोफोरजों जोंनि बेंटल UN Thank you sih deh. Saat lihat boleh suruh sih deh. Runi kan kamu nunggu. Sang जाबाय. Deh. Thank you sih le. Deh, welcome deh. जों दा रुनि खोथा थांबानो लोगोफोर इजों थांनोसै आरो खोथानि UN. थांबाय दे सार दे मेङाखै सेसखा फिथाइया गोथाव ना गोदै होनो जेखौ ना दायो रुनि खोथा थांगासिनो लामायाव बिराद गाज्रि नालाय बेखौ लास्ट डिलिभार खालामनो थांगासिनो आरोना लोगोफोर ओरैबायदि गाज्रि नै ससे गाज्रि आरो लामाया गोजानथार ओमफ्राय प्रग्रामाबो बिसिना एसे लेट जाबायदां बेसेराफोरा अन्थाव बाथावनो जा बोरैबा मोनबाय आं केकआनो बिराद बुरजा दं नालाय हास्लाबासै आरोना ट्राइ खालामदों जोंबो बहुद थाबैनो ट्राइ खालामदों उन्दुलायलायाखै जेनेबाबो खालामनो बेलेगफोराथ' मोनलांबाय फुङावनो खिन्थु नैबे ओमफ्राय इउएननिया एसे लेट जाबाय आरो जा बोरैबा मोनबाय गोसोखौ फाइनेलि रुनि काटा इउएननि गारिखौ सफैबाय आरो लांफैगासिनो आरो गथ'फ्रा जा लेट जाबाय ने दे हानाव दोनसै Aaron Boss. Wah, bosa. Oh deh. Asar. Happy Teachers Day. Same to you. Deh. Oh deh, thank you. Deh. Tangan sih dah. Tata, bye. Dadah. Bye. Begitu sih, vlognya goजोनथोंसै रायजोफोर नायनायनि थाखाय. Thank you so much. Bye.